Good morning friends, welcome to my Borderland Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव बरायो। आंनि मुङा मैहुरफोर नोंथांमोन आं दिनै मोनसे टपिक लानानै फैदों। जे बे टपिकआनो जाहैबाय जे जोंनि मबाइलाव सानफा एफा गोदान नाम्बार आननोन नाम्बार फैयो नङा होमब्ला बे आननोन नाम्बारा सोरनि आरो बे मानसिया सोर बेनि फट' नायनो थाखाय नोंथांमोननो आं दिन्थिगोन। नाथाय बेनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे एपनि गोनांथि जागोन। बे एप्सनि दारै नोंथाङा मा खालामनो हागोन? नोंथाङा फट'फोरखौ नायनो हागोन। नोंथांनि कन्टेक्ट लिस्टनि गासै फट'फ्रानो ओंखारजोबगोन। जुदि बियो फेसबुक आरो वाट्सएप सालायोब्ला, दानियाथ' फेसबुक वाट्सएप सालायो नङा होमब्ला, नाथाय आननोन नाम्बारखौ सेभ खालामनानै नोंथाङा बेखौ नायनो हागोन। बेखौ नोंथांमोना नायलांबाय था आरो गिबियाव नोंथांमोनखौ खावलायो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनआव खेबसे क्लिक खालामनानै हो। मानो होनबा बेल आइकनआव नोंथांमोना जुदि क्लिक खालामनानै होआ अब्ला मा जागोन? आंनि भिडिअफोरा नोंथांमोननि मबाइलाव नुजाहैनाय नङा। ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना बेल आइकनआवबो क्लिक खालाम आरो लोगोसे आं गोदान मोनसे चेनेल बानायदों नोंथांमोन। चेनेलनि नामबो दोनथ'वाखै आङो। बेवहाय नुनो मोनदों मैहुर लावारि। दा बेखौ नोंथांमोन सार्च खालामनानै साबस्क्राइब खालाम नोंथांमोन। जियानो जा आं दायो भिडिअखौ जागायदोनि नोंथांमोन। गिबियावनो नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै ला। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै कलार आइडि बिदि कलार आइडि सार्च खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुवाखैब्ला ब्लुर नुदोंब्ला अब्ला खेबसे बोफिननानै नाय, एसे बोनानै नाय, अब्लानो क्लियार नुगोन। दा बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै ला। आं बेखौ इनस्टल खालामनानै नोंथांमोना दिन्थिनि। दायो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनो मोनदों आइकन बेबायदि ओंखारगोन एप्सखौ इनस्टल खालामखांनायनि उनाव। बेनि उनाव नोंथांमोना इउज खालामनानै दिन्थिनि। ओमफ्राय गेट स्टार्टेड खालामना हो। ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि फन नाम्बारखौ हो। आं आंनि फन नाम्बारखौ होनानै लानि नोंथांमोन। ओमफ्राय आं आंनि फन नाम्बारखौ होबाय। बेनि उनाव मोनसे अटिपि कड फैगोन। बे अटिपि क'डखौ लोगो लोगो कानेक्ट जागोन नालाय। बेनि उनाव भेरिफाइड जाबाय नोंथांमोन। बेनि उनावहाय बेखौ फेसबुकजों एसे कानेक्ट जागोन। बेनि उनाव नेक्स्ट खालामना हो नोंथांमोन। नेक्स्ट खालामनानै बेखौ वर्क इन बेकग्राउन्ड बेखौबो क्लिक खालामनानै हो। बेखौ क्लिक खालामथ'नाङा, सरि नोंथांमोन। बेखौ एल' खालामनाङा। बेनि उनाव नेक्स्ट खालामबाय आङो। दा बेवहाय नुनो मोनदों दा जायनिया सिम्पोल मबाइल लायो बिथांमोननिया ओंखारनाय नङा। बेनि उनावहाय गोबांनियानो ओंखारो। जियानो जा नोंथांमोन बेखौ इउज खालामनानै नाय। बेखिनियानो नोंथांमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयारबो खालाम आरो माबाफोर सोंनो गोनां दङबा नोंथांमोन सोंनो हागोन। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड।